नैजिगु नं सुख्लाय सेरफां ब्लगावबो इउपिएफएलनि बुथ सन्मिलन हाबाफारिया जोबलांबाय। नैजिगु नं सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय नावकाटा उलुबारि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै नैजिगु नं सुख्लाय सेरफां ब्लक इउपिएफएलनि बेन्दोंआव थानाय गासै मोन 68 बुथ कमिटिखौ लानानै गासै 3500निबो बांसिन मावथिफोरनि बाहागो लानायजों गेवलां मेल खुंनाया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव बुथ सन्मिलन मेल खुंफुंनाय बायदिनो दिनै नैजिगु नं सुख्लाय सेरफां बियाबावबो बुथ सन्मिलन मेल खुंफुंनाया जानानै थाङो। दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायो नैजिगु नं सुख्लाय सेरफां ब्लक इउपिएफएलनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, बिटिआरनि बुथ कमिटिनि मासिगिरि ब्रज कुमार बर', मिरु इउपिएफएलनि नेहाथारि समनाथ बसुमतारी, मिरु इउपिएफएलनि दैदेनगिरि खगेन चन्द्र दास, तामुलपुर जिल्ला इउपिएफएल नेहाथारि प्रदीप नार्जारी बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो बुथ कमिटिनि मावथि इउपिएफएलनि मावथि बिथांमोननि नुजाथिनायाव जानानै थाङो। बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानाव जागोन ना बे रोखा जादों। बेखायनो जोंहा दोलोनि रुटिन बादियै जोङो बुथनि जोंनि वार्कारफोरखौ लानानै बुथ कर्मिफोरखौ लानानै बुथ सन्मिलन मोनसे बानायनाय जादों आरो बे गासै 40 समस्तियावनो बे सोलिगासिनो दङ। अलरेडि क'क्राझार चिरां बे जोबजोब्बाय, ओरैहाय सालबारि जिल्लायावबो जोब्बाय। दा दिनै जोङो तामुलपुर आरो नैबे उदालगुरि भेरगाव जिल्लायाव बेखौ जोङो लानाय जादों। दसे उनाव जों उदालगुरियाव हाबहैगोन आरो बिदिनो जोङो गासैबो 40 समस्ति जों खालामबाय थादों। थांखिया बेनो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंहा प्रमद बर' मानगोनां जोंनि चिफ आरो पार्टिनिबो चिफ बिथांनि दैदेननायाव बे ओनसोलाव सान्थि फैबाय। बे ओनसोलाव जिउनि रैखाथि, जोंनि सम्पतिनि रैखाथि आरो फारफ्रोम बिथिं जौगानायनि जे मोनसे दिनैहाय हाबाफारि सोलिबाय थादों। 26टा जनगोष्ठीखौ लानानै दिनैहाय खौसेथियैनो थांनायनि जिखुनु परिकल्पना दंबाय थायो आरो भिजन डकुमेन्ट बानायनानै जेरै गासिबो हारिनि जेंनाफोरखौ जोङो सायख'नानै बोरैहाय बेखौ फोजोबनानै बे ओनसोलाव पारमानेन्ट मोनसे सान्थि जाहाथे लाबोनो हायो, बिनि थाखाय जोङो सिन्था खालामबाय थादों। आरो बेखौ जों जुदि लाबोनांगौ जायोब्ला दिनै इउपिपिएल नङाब्ला बेयाव रावजोंबो निस्सय जानाय नङा। मानोना जोङो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ सरकारखौ जोङो 17 बोसोर नायबाय। बे 17 बोसोराव बिथाङा सैथोथायै बुंनो थाङोबा बिथाङा बे ओनसोलाव सान्थि गायसननायनि थाखायबो हयथ' नाजानाय जों नुबोफेराखिसै। बेखायनो दिनै इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो सान्थिया फैबाय, निरापत्ताया फैबाय, जौगानाया फैबाय। जाथि जनगोष्ठीया दिनै खाथियाव साफैनानै आगानसेयैनो बिथांमोना थांनायनि जिखौ थिरांथा लादों। दा बेखायनो बे गासैखौबो नोजोर होनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे मोजां मोनसे रिजाल्ट जानो हायो आरो जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे ओनसोलाव गोजोनखौ बोरैहाय आरोबाव पारमानेन्ट जों खालामनो हायो, सास्टेनेबल जों बोरै खालामनो हायो, जौगानायखौ बोरै सास्टेनेबल खालामनो हायो, बे परिकल्पनाया जोंहा दङ। बेखायनो जोंनि बुथ कर्मिफोरखौ लानानै मोनसे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों बोरैहाय आवगायलांनो बे माखासे हाबाफारिखौनो जों बेयाव लाबाय थानाय जादों। जोङो जथेस्थ' जोंहा मोजां सुख्लाय सेरफां हिसाबै दिनैनि तारिखआव बेयाव जोंनि बुथनि बिबानगिरिफ्रा जेरैबायदि दोलोनिफ्राय इन्सट्राक्सन होदों, जेरैबायदि बिथोन होदों, बे बिथोन बादियैनो बिथांमोनहा खामानिखौ जोबोद मोजाङै मावदों। दा बे दिनैनि तारिखसिमाव जों नायबा नुगोन जोंनि बुथफोरनि सांग्रांथि जिखिनि खामानि मावबाय थादों। फैबाय थानाय बिसायख'थियाव नैबे समस्तिया जे जोंनि थाखाय मोजां मोनसे थासारि लाबोगोन बेखौ जों नुनो हायो।